যাদের নাম বললাম তাদের মধ্যে অনেকেই এখানে উপস্থিত হয়েছেন, আর নতুন করে নাম বলার দরকার আছে বলে আমি মনে করি না। কবিদের বলছি, আমার ডান দিকে রমন ও রমন কগলপ সানানি বাগিনে কবকজব যতন তাংসানো সানাই জীবনসা বেশি কলমিয়া যাও একটা কবিতাই পড়বেন, ছোট কবিতা। নিজে বিজাব পানি তিনি হামবাই আর ফাইমানজক ফাইমা বাগै তিনি কবি सम्मेलन आं कग्लब परिनायनि थाङै दङ बोसगाङा आसुकजाक सा जंनब हामबाय कग्लब परिनाय कग्लबनि मुं बिनि गरन सिरिंसा गानाव सिरुरु मोखां बारिनाय सिंजाक सागनो सेलेरो याग्रा सैलाय यागसो सैकं खावो वानसुमुं दैजाखे गरन ना खोराय खोनाय दोंसा दोंनै खांगार दङ गोलाय गेरगै सावि दामान ना बबा आखोनाय बन मोजां रिमानि कयनिने खोलाय नायथक रुमानि नबार बिनि दैलिलोक साखाय खापां बुकजाव हालक सानजाखाय खापांबा थांग आनि गोलोगै लामरुआव बबा नायथमुं खिबै खा सेरे सेरे दैवाइसा मादे मालायनो अमकल नायरग नायरगै रहर हामबाय तिनिन बिजाब बानिगो जत फाइमानजनाय रंनो आनि मुंखा मतम दुगमालि देबरमा आं कग्लब तांसा परिनाय आनि कग्लबनि मुंखा इमां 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 जतनो नुगो इमां आनि बतंगो काइसा इमां बाक्सा बनुगो मुक्त्रै थांगै बाक्सा बनुगो थुया जायावै गोमावै थांगो जोंले इमांगो जेराय फांसिनि नुगै फाइमानि इमां तंनाय दे गोथां सिख्ला सगै मुसुमा खावो गबद गथु राबै गोसोंगै दङ इमांनो मुगथां सुनाम थलांना जयावै जाथंमुं तंना नांना आसुनो छाय गाहाम आनि मुं अन्जना देबरमा दाबो कग्लब परिनाय आनि कग्लबनि मुंखाय बिग्रा सानि कपाल खरक थगरै यगो माइग्रै जांगो कुटिरि खरक दुगिरि दांजा अनुफुंनि जामिरि सातुं वापे फिगं हालांगै लुकुयाक बारा बांसिना बागै नंखरलांगो आइसु बाजावै खरक पागुरि जांगो कुटिरि यागो दा बरक दैयै बुसा अक सगिया तुकसिना बागै जाथाय रुतुगो हायंगुरियै खामलांसा फुरु मुक्ति कलायो हावो थपसा थपसा बुमा गरै साजोंनो दैयै मोनाक जरा याकरि कास्लियै गोमा खा याकनि दाबर आइसुगनो नायसिंगै तंजा बिग्रासा याकनि दाबरनो रुतुनो बागै हामबाय सार तै जतनो खुलुमुं याफारो आनि मुं लाइमोन देबरमा आनि कग्लबनि मुं सिसाना जरा ओ हानि बुकुंबारारक बोसोरसे नायथक जिनि बसंरक हानि साकाबाय नखानि तला रांजाक तिफोरा रांगला मतमै तंनाय खुमनि बायहाय आबसिकरै तिनि जिनि लेंलाथाय जानानि जरा हिमनानि जरा जोंले तंजाव साकनि बिगरा कुंकिला पुंमा खरां पिलिलक बोसोक नायथकमा हापुं हासक तग्रक जिरगि पुंगो हामग्राय लामा जेरेबै फारिलबो नाहार नुहुरिया मकलनि बारा बोसोक तंमानि जिनि कंबारा आसुक नायथकमा कानमुं सुमुंरक सिनि मुं मारि जिनि तंमारक मोजाङै तंनाय सरजाकनाय रिसा खाजावै तंलायमानि खापां खुलासा गोमा खाताबक सिनि मुं मारि जांगरि खावै दाबरक दैयै सक फायखा जरा हाबा थांनानै हामबाय खुलुमुं याफारो पुइलानो सारसनो दांसा सुजाक तै बोसगाङा सुजाक रनबो आं कग्लब परिनाय कग्लबनि मुं सासलांनो मान्दा बुबाक जागरम कसम कुंकिला बेदेगो बावै खरां गोदैबाय ससावैरु हाताल खामस्रु गिदिंगै बाहाय बलं गोनांगै खुमुक बाहायबाय खमाके बोख्रि रुजुवै
आर'नि बिसिं खाख्लाबसागै तमुसा खुकसा बेरायै बुंखे अजादु सासलांबाय आरो हाबगा रांसोमनि सातुंग अरायसकलै बिसि गोतालनि वातैनो नासिंगै बोलाय क्रिडक इमां नासिंगै मुनैयो कामिदाय कंगै आसु मतं खुंताया गातिति खक्तै मारे माजन सं खाजुको पुलुं कारा थंतै खल्लांमानि मायो बाबु सं कक बितिरलांमानि सासलां फाइके तांलांमो माइसलै खिसलै खासबै खातिवै तिदि बेबाबनो थुंक्लाय लांगाव दादि फाइदि बायरक फाइदि हाबा थांनानै फाइदि फाइगा सासलां मल फाइगा तांलां मल हामा